জংঘলত আহি ইয়াতে ঝাণ্ডা লগাই বহি আছে মানুহকেইটা চবেই ইয়াতে কি কৰিব বিচাৰিছে नोंथांमोना नुनो मोननाय बे नुथाया दान मोनब्रैसो सिगां फोसावनाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि क'क्राझार आरो चिरां जिल्ला सिंनि भारत भुटान सिमायारि ओनसोलनि माखासे हाग्रा ओनसोलफोरखौ लानानै सोरखारा सिखना जोहोलाव नेशनेल पार्क महरै फोसावनायनि उनावबो दिनैसिम गोबां दुथां सुबुङा हाग्रा सिफायनानै हादान जानाय नोजोराव गोग्लैदों। मख'नो गोनां बाथ्रानि थांनाय साननैसो सिगां सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव हाग्रा सिफायनाय मोनसे भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथि आरो पुलिसनि हानजाया जथायै सेबनायाव हाग्रा दानस्रांनायजों सोमोन्दो थानाय सा 130 सुबुंखौ हमनाय जादोंमोन आरो बे बिथिङाव गोख्रों राहा लानाय बाथ्राखौ हाग्रा बिफाननि मावथि आरो मिथिंगा रैखाथि होग्रा खायसे एनजिअ एबा सोरखारि नङै गौथुमनिफ्राय फोरमायनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय हाग्रा बिफान आरो एनजिअनि फारसेनिफ्राय गोबां सांग्रांथि होनायजों लोगोसे बेनि सायाव गोख्रों राहा लासेयावबो दासिम गोबां सुबुङा नेशनेल पार्कनि सिङाव भारत भुटान सिमायारि ओनसोलनि गोबां हाग्राखौ दानस्रांनाया सोलिगासिनो। बेनिखायनो हाग्रा दानस्रांनाय ओनसोलाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नायगिदिंनानै बेखौ होबथानायनि थाखाय गोख्रों राहा लानांगौ होनना अरन एनजिअनि नेहाथारि रनजित मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। अबस्थायाथ' बिराद गाज्रि जोंनि 326 स्कुवेर किल'मिटार टटेल जे एनाउन्स खालामजादोंमोन सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क हिसाबै दा जोङो अनलि नटिफिकेसना दङ बेनि गेजेरावनो जोङो नोङो क'क्राझार हल्टुगाव डिभिजनाव नायनो उल्टाफानि आरो नैबे जोंनि रुनिकाटानि आन्डार रुनिकाटा रेन्जनि सिङाव चिरां डिभिजननि सिङाव जोंनि भारत भुटान सिमानि सिङाव 25 स्कुवेर किल'मिटार बेयो जोबस्रांनायनि लामायाव जों नुयो फिजिकेलि जोङो दा बेखौ भिजिट खालामफैनो थाखाय आं गासैबो जोंनि गभर्नमेन्ट आरो सिएम बिटिआर आरो जोंनि बिटिआरनि इएम आरो गासै जोंनि बेखौ प्रटेक्सन प्रिजार्भेसन जानांगौनि थाखाय आं गासै गभर्नमेन्टखौ आं खावलायहरो आरो स्पेसियेलि आं खावलायनो सानो जोंनि सिएम बिटिआर आरो जोंनि चिफ मिनिस्टार अफ आसाम नटिफिकेसनखौ गोख्रैनो होयोब्ला बेखौ जोङो लकेलनि जानानै खोब गोजोननाय मोनगोन आं बेखौ मेसेज हरनाय जाबाय दिनै। माब्लासोनिफ्राय दाननाय? ओरैनो बे दाननायाथ' रिसेन्टलि दाबो दानगासिनो दं आरो जोङो 2-3 मास जों बेखौ हमनो हायो जा ट्रिपाल जों लुलाबायनानै थुम्बु लुलाबायनानै दंलाबायो बेवहाय। नोंथांमोननि मिथिनायाव बबे मानसि दङ? जोंनि मिथिनायाव जों एक्जेक्टलि बुंनो हाया माखासे जोङो लकेलफोरबो थानो हागौ बेनिफ्राय जोंनि चिरांनि आरो गुबुन गुबुन जायगाफोरनिबो थानो हागौ बेखौ डिपार्टमेन्टफ्रा माखासे डाटाफोर लादों जानो हागौ जों कमप्लिटलि बेखौ जों आननन। सिगांनि समाव जा जाबाय दानि सरखारखौ खामानि मावाखै होननानै सानगोन नामा नोंथाङा? सिगांनि सरखार दानि सरखार जों बेखौ जोङो जेबो बुंलायालासे मोननैबो जुदि राजनितिक दल बा गासै इन्टेलेक्सुयेलफ्रा आरो राजखान्थि हान्जाफ्रा बेखौ समर्थन होनांगौ मदद होनांगौ बे हाग्रा बासायनाय सायाव आं बेखौ आंनि तरफनिफ्राय लकेलनि जानानै आं सानो। गुबुन फारसेथिं हाग्रा सिफायनाय सुबुङा गावसोरनि बिबुंथियाव ओरैबायदि फोरमायो। ইয়াতে ঝাণ্ডা লগাই বহি আছে মানুহকেইটা চবেই ইয়াতে কি কৰিব বিচাৰিছে জংঘলত ঝাণ্ডা লগাই ইয়াতে এই যে কি নাম হয় আপনার কি নাম হয় সীমা কি সীমা বসুমতাৰী ঘৰ ক'ত ভূটানীৰ পৰা ইয়াতে কিমান দিন হৈছে মেলা দিন হৈছে আগতে আহিয়া এইখানে দাদগাড়ীৰ হাজিৰা কৰিয়া খাইছে পিছৰে যে মানুহগিলা মাটি ভাঙাইছে আমরাও আহিছে দয়া মায়া নাই রে
ফরেস্ট লিখা থাকে না জংঘলত আহি ইয়াতে ধান্দা লগাই বহি আছে মানুহকেইটা চবেই ইয়াতে কি কৰিব বিচাৰিছে জংঘলত ধান্দা লগাই ইয়াতে এই যে কি নাম হয় আপোনাৰ কি নাম হয় সীমা কি সীমা বসুমতাৰী ঘৰ ক'ত ভূতনালী পৰা ইয়াতে কিমান দিন হৈছে মেলা দিন হয়েছে আগতে আহিয়া এখানে দাদগাড়ির হাজিরা করিয়া খাইছে পিছরে যে মানুষগুলা মাটি ভাঙাইছে আমরাও আহিছে